खुलुमबाय बयखौबो आंनि मुङा ददेरे ब्रह्म नोंथांमोनखौ जोंनि आलारि सोरां इउटिउब चेनेलाव बरायबाय। खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा थरायना अनामिका ब्रह्म नोंथांमोन बयखौबो जोंनि आलारि सोरां इउटिउब चेनेलाव बरायहरबाय। खुलुमबाय आंनि मुङा थरायना अरायथि ब्रह्म आंनि मुङा थरायना आनिसा ब्रह्म। खुलुमबाय आंनि मुङा बिदिन्था बसुमतारी। खुलुमबाय आंनि मुङा थरायना श्रिया ब्रह्म। खुलुमबाय आंनि मुङा थरायना बिन्जिना ब्रह्म। खुलुमबाय आंनि मुङा थरायना दिया ब्रह्म। खुलुमबाय आंनि मुङा थरायना प्रियारानी ब्रह्म। खुलुमबाय आंनि मुङा महिला ब्रह्म। आंनि मुङा मिस उषादेवी ब्रह्म। खुलुमबाय आंनि मुङा मिस उर्मिला ब्रह्म। खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि आलारि सोरां इउटिउब चेनेलाव बरायबाय। जों जोंनि मोनफ्रोम हाबाफारिफोरखौ जोंनि सानफ्रोमबोनि मोसानो सोलोंनायफोरखौ नैबे इउटिउब चेनेलनि गेजेरजों लोगोसे फेसबुकआव थानाय ज्ञानोदय लाइभ फेसबुक पेजनि दारैनो फोसावलांबाय थानाय जागोन। खालामना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुना लाइक खालामना नोंथांमोननि मददजोंनो जोंनि लाइमोनफोरा रोंगौथिखौ दिन्थिलांबाय थानो गोसो जायो। लोगोसे आरो बे चेनेलनि गेजेरजों जों एसे नांनायफोरखौ मदद मोननो हागोन। आंनि लोगोफोर आरो आदामोन आबौमोन आगैमोन आरो सार मेडाममोन अन्नानै जोंनि नाजानायखौ मदद खालामनो थाखाय जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन।